खुलुमबाय प्रिया नार्जारि चेनेलाव फिन खेबसे नोंथांमोनखौ बरायहरनाय जाबावबाय लोगोसे हेपि निउ इयार गोजाम बोसोराथ' दिनै नै सानसे दंबावो दा जोङो बेखौ 1 जानुवारिखौ गोदान बोसोरखौ वेलकाम खालामनो थाखाय जोङो 12थासिम थानोसै जों गोदान बोसोरखौ बरायनो थाखाय एसे जानाय लोंनाय आयोजन खालामबाय जानो हागौ नोंथांमोनहाबो पार्टी खालामदों बा बबेहाय बा जाहैदों पिकनिक मानसिनि लाइफआव ना इन्जय खालामनायबो नांगौ गासैखौबो नांजोबगौ दुखु सुखु गासैबो थाजोबो नङा होनबा बिनिखायनो बुंदों अरायबो सानसेनि गोजोननाय लानोब्ला पिकनिक जा आरो अराय सम गोजोननाय लुगैयोब्ला बिबार गायनांगौनो लोगोफोर गासैबो सिखारब्लानो दरखंनिफ्राय सिखारब्लानो बाहेरायाव ओंखारब्लानो बिबार नुनाय जानांगौ बिदिब्ला अरायबो गोसोआ सान्थि गोजोननाय मोनो आरो बेखौ दोनथ'नोसै आरो नोंथांमोननिसिम आंनि बे गोदान बोसोराव आंनि गोसो गोरबोजों बयनिसिमबो नोंथांमोननिसिम सुखु गोजोननि थाखाय अरायबो फेमिलिजों सुख सान्थि रायजो मोनजालांथों साननायफ्रा जाथों सुखु गोजोन थानो हाथों आंनि बे गोदान बोसोराव गोसो गोरबोजों नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनाय बावहरबाय जोंबो एसे रंजानोसै नोंसोरबो रंजादो इन्जय खालामदो जोंनि जिउआ दानो दं दानो गैया नङा होनबा गासैखौबो लांफाजोबनो हाया जोङो थाखा फैसा गारि मथर न' बां फुरथि खालामदो इन्जय खालामदो नोंथांमोनहाबो ओमफ्राय दा जोंहा बेदर एसे एवबाय ओमफ्राय दा जोङो खस्थ' खालामनानैबाबो 1 जानुवारिखौ गोदान बोसोरखौ नेथाबनोसै बिदिब्ला नायलांदो जोङो मा खालामगोन नोंथांमोनहा मोनसे आङो खावलायहरनो सानो जेन'ब्ला प्रिया नार्जारिनि चेनेलाव सोरबाफोर गोदान फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनानै हो प्लिज बेदर एवखांबाय जोङो नै बेदरा कालारफुल नुवाखै बेनो बेदरा खमलाबो लाबोबाय जोङो नै नारें खमलाया जि बुरजा लाबोखाबाय जाबाय जोङो थाइब्रै थाइबासो ओमफ्राय दा जोङो 12थासिम नेनो नागिरबाय नोंथांमोननो देखायगोन नोंथांमोनाबो फुरथि खालामदो लोगोफोर नैबेखौ एवबावनोसै लोगोफोर दाउ लकेल 2 केजि एवखांबाय ओमफ्राय नैबेखौ एवबावनोसै बियो निरामिस माने बेदर जाबा निरामिसबो जानो लुगैयो नालाय लाफा मैद्रुसो जानांगौमोन लाफा मैद्रुखौ दहाय सानाव जाबाय ओंखामजों ओमफ्राय दा हराव बिज्लाखौ जाला होननानै बेखौ दा नैबे खख्लिं बेगर ओमफ्राय बे केपसिकाम ओमफ्राय नैबे माबा गाजर ओमफ्राय काजु बादाम होबावगोन दायोहाय खांसैबा एवनानै होगोन काजु बादामखौ लेबु बेयो ओरैनो गोजा आरो ओमफ्राय माखासेया मोनखांबाय जानुवारि 1 थारिख जाथारनोसै लोगोफोर जानुवारि 1 थारिख जाथारनोसै जानुवारि 1 थारिख लिरनो मोनथारसिगोन गाबोननिफ्राय